Jiuao Hanthi Nangeo Lamaya एसेबां Gwrlwi नङा जमे नन्दी आनजो नखर आरो जाति खुरमा गारनानै संसार जानो फैबाय आंनि बायग्लिनाय बिखायावबो सान्त्रहाय अन्नायनि लेथमादों सोमखोरनो अन्नो बेबादिनो अरायसम अन्नाय होबाय था अव जमे आं नोंखौ जेब्लाबो सुखु गोजोनै लाखिगोन ओ आंनि मावजि साना जिउनो आंनि अरायनि नो बायदि हावा मोननानै आं गावखौनो खाफाल गोनां सानो बारादा बाखनाय जमे सरनिबा नजर नांगोन नंबोदि समायना रावनिबो नजर दानांतन जोनि अनजलायनाया मोजां मोननाया जोबोद गोरलै खायसे खायसे ख लायनाय समाव हामाबो थानाय नुयो थायनाय आरो गोसो हमथानो हायोब्ला जाफुङो